खुलुमबाय गासैबो बर'नि खौरां नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोसोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै आङो बर'नि रादाब दैथायगिरिखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय आंहा हिन्जावा गोमानानै दङ। आङो बाहेरायाव थायोमोन, हायद्राबादाव थायोमोन आङो। ओमफ्राय आंनि हिन्जावाबो थांनो होननानै ब्रा ओंखारलांदों न'निफ्राय। आङो बादा होदोंमोन, फैनाङा आंनो थांखासिगोन न'आव, मानो फैबावनो होननानै बुंदोंमोन आङो। बेयाव माने लोगो मोनलायलायासै जोङो, बेबो थांबाय आंबो न'आव फैनाय जाबाय। जों बेयाव लोगो मोनलायलायासै। बिनिफ्राय न'आवबो आं मोनफैबाय, मोनफैनानै आङो न'आवबो नागिरगासिनो दङ, गावसिनि बिमामोननिखौबो नागिरहैबाय आङो, जेबो खबर मोनाखै। बेनिखायनो रायजोफोरा सोर नुबाय बायदोंबा आंनि हिन्जावखौ बा आंनि हिन्जावखौबो आङो खावलायहरबाय, भिडिअ'खौ बा निउसखौ नायसनबायदोंबा न'आव फैफिननांगौ। आङो नेनानै दङ, नागिरगासिनोबो दङ आं नोंखौ। दा रायजोफ्रा जेरावखि नुवा, नुबाय बायदोंबा खिथाहरबानो जाबाय आंनि फन नाम्बाराव। दायो जे नोंथांनि हिन्जावा बेबायदि गोमानानै दङ, नाथाय बे गोमानायनि सिगाङाव न'खरफोराव माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा आरो नोंसोर बुलाय सुलायफोर जादोंमोन नामा? जायाखै, गैया। आंथ' माने 8 मास 9 मासानो जाहैखाबाय बाहेराव। नांलायनाय खमलायनाय जेबो गैया। माने बियो गावनि अख्राजों थांदोंमोन थांनायालाय। ओमफ्राय आंबो न'आव फैनायलाय लोगो मोनलायलायनाय जायासै जोङो। जाथि खुरमानावबो सोंबाय आङो, बिमानै मोनालाय बुंदों रङियासिम मोनफैबायमोन मानसियालाय, रङियासिम मोनफैखांनायनि उनावसो मबाइलखौ सुइस अफ खालामदों होननानै बुंदों। दा मानसिया गोमाखोसो ना अबावबासो सोरनावबासो दंहैयो, जेबो मिथिनाय जायाखै आङो। आं नेगासिनो मानसिखौलाय, मा होनो नागिरगासिनोबो दङ, अबाव मोनगोन अबाव मोना। दानि जुगाव आरो हिनजाव मानसि हारसिं हाला थांफेराखैबो, जेरावबो मानसियाबो थांफेराखैमोन, ओंखारफेराबोमोन। मा होनो, आं बेखौनो खावलायदो मिनुखौ, जेरावखि थाया आंनो फन हर, बा आंनो फन हराबाबो न'आव आइ आफामोननो नोंसिनि उदालगुरियावबाबो जोंनियावबाबो फन हरनानै खोन्थाहर अबे जायगायाव दङ। आं लायगोन, नङाबा नों फैनो हागोन। जे नोङो मानसिया जे गोबाव सम जाना गोमानानै थाबाय, नोङो बिनि न'खराव, बिमा बिफानि न'खराव थांनानै खौरां लाहैदों ना लाहैयाखै? लाहैदों आङो। आंल' हारसिं नङा, आं सासे गामिनि लोगोबो लाना थांदों। लोगो लानानै थांनानै बिमा बिफानावबो सोंहैदों आङो। मा होनो, मिनुआ फैदों नामा नोंसिनाव, बा मिनुनि खबर मोनदों नामा होननायाव बिमा बिफाया बुंहरदों दि खबर गैया दासिमबो, मिन्थिया अबाय दङ, जोंबो मिथिया अबाय दङ होनना बुंहरदों। आङो नागिरहैदोंमोन नागिरनायालाय, गावसोरबो मिथिया होनना बुंनायखाय आंबो हाथा हामबा नागिरनायाव मोनैलाय आङो रादाब लिंहरनाय जाबाय आरोना। दायो जि नोंथांनि हिन्जावा गोमानानै दङ, दायो बे नोंथांनि हिन्जावखौ मा खावलायगोन? आं बेखौनो लुगैयोदि जेरावखि थाया न'आव फैनांगौ। आं नेगासिनो दङ। दायो जोङो संसार जाफुनाय मानसि, बिदि गोजान गोजान थानाय बा थाखुमानानै थानाय बियो मोजां जाया। जेनेबा आंनि गोरोन्थिफोर जाबाय बायदोंबाबो न'आव फैनानै आंजों थाफैनांगौ। दायो जे नोंथांनि हिन्जावा न' फारसे गिदिंबोफिनाखै, बेयाव नोंथांहा नोंथांनि हिन्जावनि सायाव माबाफोर सन्देहफोर दङ नामा? गैया, सन्देह गैया। बेयो आरो फन बिजि मोननाय, सोरजोंबा रायलायनाङा, बिदि जेबो सन्देह गैया आंनि हिन्जावखौ। आरो बियो रायलायखायाबो रावजोंबो। मा होनो, अब्ला नोंथाङा मानो थाखाय दा बे साइड जाना थानायाव मानो थाखाय इसेबां जिंगासिदों? जिंगासिनाय माने, दानि बोथोराबो मोजां नङा। मा होनो, सोरखौबा बुथारनाय, अबावबा गोमाना थानाय, बेफोरबायदिया माने जालुबाय थायो। बेखायनो आं गिखांनाय मोनदों। मा होनो, हिन्जाव मानसि अबाव दङ अबाव गैया, मबाइलाबो सुइस अफ, फन हरबाबो मोनला, मानसिया अबाय दङ। बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, जेरावखि नुवा, मा होनो, आंनि फन नाम्बाराव फन हरनानै खिथाहर। आरो आंनि हिन्जावाबो मा होनो, निउस रादाबखौ नुबाय बायोबा अन्नानै फैफिन, आंनो कल खालाम। दायो नोंथाङा नोंथांनि गुबै थंखौ फोरमायनो थाखाय खावलायो। आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बिबारि गामिनि आङो।